खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ गसाइगावआव BPF राजखान्थि दोलोनि सोमावसारनाय। जाहोना जादों उदालगुरियाव मोनसे लकसभा बियाब दानांगौ। नंगौ, आथिखालाव भारतनि बिसायख'थि आय'गआ आसामाव गोदान बियाब दाफामनायनि ड्राफ्टखौ फोसावना होनाय जाबाय, जेराव क'क्राझार लकसभा बियाबखौ सिगांनि बायदियैनो दोननाय जाबायब्लाबो, नाथाय उदालगुरिखौ बियाब बिनाय जादोंमोनब्लाबो दायो होआखै। आनखि उदालगुरिनि सुबुंफोरखौ दरं लकसभा बियाबजोंसो दाजाबफानायखौ नुनो मोननाय जादों, जायखौ लानानै गुबुन गुबुन दोलो आफादफोरा बेखौ हेंथा होनानै सोमावसारबाय थानाय बायदिनो मैया गसाइगाव आरो फटबरजरा मोननै जिल्लाजों गसाइगावआव मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लानाय जायो BPF राजखान्थि दोलोआ, जेराव BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि, लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी आरो गोबां MCLA बिथांमोनहा बाहागो लादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। BPF राजखान्थि दोलोनि मोनसे जोबोद गेदेर खहा। थारैनो बियो मोनसे जेननायनि इसारा नामा? नंगौ, मैया मानास सेरफां ब्लक BPFनि दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि एबा ब्लकनि आफादगिरि गणेश बसुमतारी बिथाङा UPPL दोलोआव जयेन जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। जाय समाव दायो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि दोलोखौ गोरा खालामफिननायनि थांखिजों दाब दाब जायगायाव मेल मिटिं लाबाय थानाय जादों। बे समावनो बे जाथाया BPFनि जोबोद खहा जागोन नामा होननानै सोंथि सिखांदों। थारैनो दायो हाग्रामा महिलारि बिथाङा बिसोरखौ मानो हमथानो हायासै आरो मानो BPF दोलोखौ नागारनो गोनां जाखो, बेनि सोमोन्दै दासिमै रोखायै मोनथिथ'नाय जायाखै। चिराङाव सासे सोमोनांथाव सिखाव। नंगौ, नोंथाङा खोनाना आसरित मोननो हागौ। थारैनो सिखावआ जादों लंथं एबा चिरांनि सान्तिपुर हाथाइनि माया स्ट'र होननाय गंसे मबाइलनि दखानाव सासे लंथं सिखावखौ नुनो मोननाय जादों। आथिखालाव बेबायदिनो सिखाव खावबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जायो। नाथाय बेयो मोनसे जर'खा रोखोमनि सिखाव, जेराव लंथं सिखावआ भेन्टिलेसन सिफायना दखान सिङाव हाबदों आरो गासै सिखावनि जि गैयै सोलेरा CCTV केमेरायाव ओंखारजोबदों। मख'जाथावदि दखान बिगोमाया फोरमायनाय बायदिब्ला गासै किपेड गोनां मबाइल गासै 4,000सोनि लांदों आरो दखान सिङावनो बुग्लुं सुग्लुं खालामना गासै 20,000सो खहा जाबाय होनना फोरमायदों आरो थाबैनो सिखावखौ हमना साजा होनांगौ होननाबो पुलिसनो खौरां होबाय होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। गसाइगावआव गोबां बिबांनि गुबुन रायजोनिफ्राय स्रोदै लाबोखुमानाय मोसौ बेदरखौ हमनो मोननाय जायो। नंगौ, थारैनो ईदनि समावनो जादों बे जाथाया। सोनाब बेंगलनि कलकातानिफ्राय लाबोनाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों बे मोसौ बेदरफोरखौ। मिथिबावनाय बायदिब्ला गुबुन गुबुन समनि बायदिनो मैयाबो सिमुलटापु पुलिसआ श्रीरामपुराव सिग्रोमनाय हाबाफारिखौ मावबाय थादोंमोन, जेराव बे समावनो गंसे ट्राक गारिनिफ्राय गासै 2,200 केजि गोदाखानाय मोसौ बेदरखौ हमनो मोननाय जायो। मख'जाथावदि आथिखालाव ट्राक सालायगिरिया खारग'नो हानानै खारखोमाना दं होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों। लोगोसे दायो मोसौ बेदरखौ हाखर जावनानै फबनानै दोननाय जाबाय होननानैबो खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। आसामाव जुदि बर' फरायनो मोना, आसामाव जुदि असमिया फरायनो मोना, लिरनो मोना, अब्ला माब्रै जागोन? बाथ्राखौ बुंदों आथिखालनि BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। नंगौ, आथिखालाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मोनसे नटिसआ गोसारनानै गोबां समाजारि बिजोंफोराव सुबुंफोरजों सावरायज्लाफेबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथांमोनहा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय फरायसालिमाफोराव जेखि जाया मेजर आयदाखौनो इंलिस रावजों लिरथारनांगौ होनना बिथोन हरनाय जादोंमोन। थारैनो बे बाथ्राखौनो लानानै आथिखालाव गोबांथार माहारियारि आफाद आरो राजखान्थियारि आफादफोराबो
बेनि थाखाय गुबैयै बडलेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरजों सावरायलायबाय थानायखौबो नुनो मोनबाय थानाय जादों। मख'नो गोनांदि बेबायदिनो मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङाबो खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे फिननायखौ होदों आरो बेनि सायाव थाबैनो भाइस चेन्सेलरजों सावरायनाय जागोन होन्नाबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बुंथिनानै होबावदों। क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गिबि खेबनि थाखाय बिटिसिआव अफिसफोरनि हाबाफोरखौ अनलाइननि गेजेरजों खुंनांगौनि थाखाय मैया गिबि साननि ट्रेनिं आरो वर्कशपआ जाना थाङो। थारैनो दिनैनि मुगाया गासैबो इन्टारनेटनि सायावनो सोनारनो हानायखौ नुनो मोनदांसै, जायनि जाहोनाव खुंथायनि गोबां हाबाफोराबो रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखायनो अनलाइन जानायखौ नुनो मोनदोंसै। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो आथिखालावबो बिटिआरनि खुंथायखौ अनलाइननि गेजेरजोंबो मावनो हानायनि थांखिजों एबा अफिसखौ मावफुंनांगौनि थाखाय बे ट्रेनिं काम वर्कशपखौ लानाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां, देग्लायनि डुरान्ड कापआव बडलेण्डनिफ्रायबो मोनसे हानजा थागोन। नंगौ, थारैनो बियो मोनसे जारिमिन जेराव सिगाङाव माब्लाबाबो जाफेराखैमोन एबा भारतनि एबा एसियानिनो बयनिख्रुइबो गोजामसिन मोनसे फुटबल बादायलायनाय जायखौ डुरान्ड काप होनना मिथिनो मोननाय जायो। थारैनो देग्लाय 2023 मायथाइनि बादायलायनायाव फैगौ 6 आगस्तनिफ्राय जागोन आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गेलेनाया बिटिआरनि क'क्राझार साइ स्टेडियामावबो जागोन। मख'जाथावदि देग्लायनि बे गेलेनायाव बडलेण्ड एफसि मुङैबो बिटिआरनिफ्राय मोनसे हानजाया गेलेनो खाबु मोननाय जाबाय, जायनि गेजेरजों बिटिआर ओनसोलनि फुटबल गेलेगिरि लाइमोनफोरा गेलेनो खाबु मोनसिगोन आरो गासै फुटबल अनसायगिरिफोरनि गोसोआव आरोबाव बांसिन रंजाखांहोनो हानाय जासिगोन होननानैबो मिथिनो मोनदों। आं भारत हादरनि खना खनला जेरावखि बिसायख'थि गेलेया मानो, थारैनो आंनि देरहानाया रोखा। नंगौ, बे बाथ्राखौ बुंदों क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि नब कुमार सरनिया बिथाङा। जों बयबो मिथिगौ एमपि बिथाङा ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय जेबो मावाखै, नाथायबा बिथाङा एसटि मासियावसो देरहानो हादों। फारसेथिं बुंनो थाङोब्ला बिटिसिआव बिथां एमपि नब कुमार सरनिया बिथाङा अबर' मुं लानानैसो राजखान्थि गेलेना देरहादों, जायनि थाखाय एमपि बिथाङा क'क्राझारनि सुबुंफोर एबा ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय जेबो मावाखै होननानै बुंनो हायो। बेनि अनगायैबो बिथां एमपिआ मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि जुदि बडलेण्ड इउनिभार्सिटिनि मावख'गिरिफोरा बे थांखिखौ बोखांना लायाब्ला बे जायगानिफ्राय खारलांनांगोन होननाबो गोख्रों रावजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होबावो बिथाङा। बिटिआरनि एसेमब्लिनि बुंथिगिरि काथिराम बर' बिथाङा गावनि बियाबाव बागानपारायाव गासै 7 देहायारि नोरजिया एबा बेरामि सुबुंफोरनो 50,000 रांनि चेकखौ राननानै होनाय जायो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। नंगौ, आथिखालाव बिटिआरनि गोबां जायगाफोराव बेरामाव गोग्लैसोनानै थालांनाय सुबुंफोरखौ रांखान्थियारि अनसुंथाइ होनानै देहा फाहामनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो बुंथिगिरि बिथां काथिराम बर'नि अनसुंथाइ होनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ नुनो मोननाय जादों, जेराव बेरामि सुबुंफोरा गाव गावनि देहाखौ फाहामनानै लानो हानाय जागोन। क'क्राझार बिगियान फरायसालिमायाव 40थि क'क्राझार जिल्ला गायसनथाइ सान फालिदों। मिथिनाय बायदिब्ला मैया 1 जुलाइ खालि 40थि क'क्राझार जिल्लानि गायसनथाइ सानखौ क'क्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायाव बे जिल्ला सानखौ गाजा गोमजायै साइन्स कलेजनि अडिट'रियाम हलआव खुंफुंनाय जायो आरो बे हाबाफारिनि गेजेरजों आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मनि आखाइजों मेगा बिहु मोसागिरिफोरनो 25,000 राङै राननानै होनाय जायो आरो सार्टिफिकेटबो राननानै होनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव क'क्राझारनि डिसि बर्नाली देखाजों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि, एमएलए जिरन बसुमतारी आरो गोबां अफिसियेल्सफोराबो बाहागो लादोंमोन होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।